दिनै मोनसे जायगायाव थांनि गोदान बोसोरनि दिनै ओंखारजेनबाय निउ इयारनि बिजनि लादामगुरियाव थांना फैनो एसे लादाम जायगानो माबायदि जायगाथाय लादामनो ओंखायनो एसे थांना फैनो निउ इयारनि मालाय होखावदों दामनाया दामखावदों होखावदों जोंनिया माथो हाद्रि जाजोबखोलै मालानो बोरैबासो जाजोब्बाय गोदान जोब थांनि ओइ सिगांनि ब्रेकआ बारा हरलालै थारमाने सार्भिसिं नांसिगौ मालखौ सार्भिसिं हैनांसिगौ जिनिस पत्रखौ लादामगुरि लादाम जायगायाव थांना फै एसे बावथिपारा बावथि ना मावथि थांग्रोनि थाव सोनानै लाबाय दा फैसाबो गैला गारिया खारनोबो हाला मानोबो हाला बिदि जानानै दङ सोरनावबा सोरनावबासो मांगाय हरलाबायगासिनो दं हरमारबाय दे हामबाय बारग'बाय दे बिसिनिफ्राय ओइ थांबाय दे फंबाय आंनिया दिनै नैबेखौ मोनबावासै एक्सट्रा प्रिमियाम 95 हाग्रामा दालांनि सानजागालै ओरैबायदि पिकनिक जानाय होंगो दोंगोखा रोमै फुरा गोथै सावग्रा जायगायावबो जाहैजोब्बाय ओमफ्राय नै सोनाब गालैथ' बा आरो कयसना माने आरो अनेक लाइटासो बिजनि बावथिपारा गामियाव सफैबाय ओमफ्राय बावथिपारा होनबाथ' बिजनि होनबाथ' बांसिनानो मिथिखागौ CRP निफ्राय लाना आर्मिनिफ्राय लाना BSF निफ्राय लाना पुलिस साख्रि पुरा डिफेन्स लाइनाव नैबे न'खरसेया सानै आर्मियाव मावो ओमफ्राय दा सासे रिटायार जाबाय दा सासे सोलिगासिनो दङ बावथिपारायाव एसे हाबफैदोंमोन जायनि न'आव हाबफैदों आं बेखौ खोन्थाथ'ला बाजिखौबो खोन्थाथ'ला आङो अनलि गामिखौल' खोन्थागोन आरोखि लामा मालाबा फैबा खोन्थागोन नैबे बावथिपारा जायबा जोंनियाव हाबफैदोंना बे आदायाबो डिफेन्सआवसो मावखायो CRP मावो बाजिखौ खोन्थाथ'ला आङो आदाया नङाबा रायफैगोन थिगखोनानो बेफोर गामियालाय गाज्रि नङा थिगैनो दं मोजां गय बारि बागान स्राय जेरावबो गय दङ ओमफ्राय नै ओरैबो गय बागान बै खाथियाव मोनसे फिल्ड दंबावो दे आं दा खोन्थागोन नोंसोरनो बावथिपारा गामिखौ ससे खोन्थाबाय दाहाय खोन्थाबावनोसै आरोबाव गोदान बोसोरनि नै रंजादों मालाय लाखिथाबबाय नै हेपि निउ इयार गोदान बोसोरनि बावहाय फैदोंमोन बावथिपारायावहाय माबा बैयाव औ सासे CRP मावो ना बेनियाव फैदोंमोन होदो मोजांदो नुबाय दा नै गामिनि बोसोर गोदाननि रंजादों सेम टु इउ आंबो गोबावजों खनसे फैनाय नालाय आच्छा होनांगौ थिगैनो दं दासो जादों नै लानाया लादों नै ओरैहाय थिगैनो दं लादों ना गोरान माबासो बाव GI टेग मोनबावनाय जों गोजाखौ लोङा न'निखौसो लाखायो दा पियर दखाननिखौ लोंखाया दे जागोन जिरायगोन दे बावथिपारा बिजनि बावथिपारा नै सोमोन्दोआव मा जागोन आं बेखौथ' मोनथिदोंला नै ओरैबो बेवहाय नै बेवहाय गोजा नै बे फंबायनि बिसि नै बेवहाय माने गालिलि हाथाय खदाल हाथाय अयथासार गिदिरखा ओमफ्राय नै बिबो आर्मिसोखा बिनि फिसाय आर्मि बिसिनो ओ बाबु नानि बिदि ओमफ्राय नोंनिया CRP ओरैना CRP ओरैनो आर्मि ओमफ्राय BSF निया बोरो BSF नै बेवहाय आच्छा मा होनो आसाम राइफल नै आसाम राइफल अ दे हेपि निउ इयार बेवहाय ओमफ्राय नै गासिबो बे बावथिपारानि दे बुंदो जोंनिया बै माने बोसोर गोदानाव बांद्राय एन्जाय जायासै
जायाबाबो जोङो आंबोथ' माने जोंना दस्रायाव थांजोब्बाय गासिबो बेखायनो हारसिंनो बिसोरजों हिनजावफोरजों माबाफार इन्जय खालामफादों रंजाफादों नङाबा नोंनिया खाफाल गोनां खारन नोंहा थिग समावनो मा होननानै बुङो सुथि मोनसनदों मोनसनबाय खाफाल नङा होमबा बयजोंबो आं बावथिफाराव फैदोंमोन मोनसे खामानिनि थाखाय एक्सुवेलि ओमफ्राय नैबे फंबाया बोरै सिनायहरखो आंखौ लामायाव गारिखौ लाखिहैबाय लाखिनानै आं फैनो गोनां जादों ओमफ्राय दा बिसोरजोंनो ओमफ्राय नै जाबाय अमा बेदर मा दं दाउ लकेल जोंना माबा अमा दाउ लकेल ओमफ्राय मामोन बाथोन जलफि बाथोन मा बाथोन जलफि बाथोन नों गोथाव मोनलायनाया नों गोथाव ओमफ्राय नोंहालाय न'नि गोजालै जों बावहाय फुरा नै जोंना बावथिपाराया जोंनि गामिनि गोजा गामिनि न'नि गोजा थिगैनो दं बावहाय BSF नि दं SSB दं आसाम माबा CRP नि दं सोरबा गासिबो दंजोबो दे होबावदो दे मेथाइया दे नै बेहा बेयाव BSF ओमफ्राय SSB आबो इन्टारेस्टआ फैलायबावबाय दे थामाले मोनदों नुबाय दा SSB बेसेराफोर माब्ला माथो माब्ला मालाबा 3 month 4 month बिनि गेजेरावसो इन्जय खालामनो मोनो थिगैनो दं बे जाहैबाय गावनि फिसायनो हरखादों दा मोसाजोबलाय देलाय दे फिसा लानानैबा मोसाजोब फैया बेसेरा नै डिउटियाव मायाव बावथिपारा गामियावहाय रोंगौलै बे बिथुआ बोरो नोंनियालाय आबाया बिफाया बै माबायाव मानासाव थादो मानासाव थानायखाय ओमफ्राय मोसौआ ओरै दंना देरनो आंना हिनजाव लायबाय आरोखि ओमफ्राय बै BSFनि साबसिन मोसायो ने BSFनि दं BSFनि साबसिन मोसायो दा साबसिन हायो बेसेरा आदै नों थ' मादैथ' नोंबोथ' मोसादो नै हेभि इन्जय थ' आंनि बे ब्लगा बावहायनो दोनथ'नाय जाबाय बाय